सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 20 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै ककिला बनरगांव गहपुरनि सनिया बसुमतारीनि रावबो मिथिया, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि जाफुङै मोजां मोननाय, अदालगुरिनि निजोम बर'नि नोंखौ मोजां मोननायनि मुङाव, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि नब ब्रह्मनि सिमांनि रानि, बाक्सानि सबिराम बर'नि अखाफोर जहाबनाय हर, क'क्राझारनि अरायथि ब्रह्मनि नोगोनिसिम आरो बाक्सानि रैदोम बर'नि हानाय बिलिसिम खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।